Tipra Motha Yakarwi Ipftni Bana Romkha 28 Familyni 118 voters. Ipftni AGS Bobes Devromani Tuituma Bai. Borokno Lam Sobinaka 26 Ashrambari ni candidate. Borong Barang Zek Joyanti Deprama. जों Tipra Motha no sajayangai जों iko IPFT o जों tak joining bika जों फाइकिया 28 परिबार 118 भोटार फाइकेटा जों और तिनि सिलेन्डार गया ते बसिन लगिनो जों काहाम कइनो बुजुंनाय जों अ लामाव फाइनोबो गैसिन लामाव जों टेबो फाइनो टंगो जों तिनि लगी संनोबो जों बुजुंनाय काहाम कइनो टेबो जों अ लामाव न हिमनाय काहाम और फाइमान जा फैनाय ताकुक तो बुकुक संनो आं बेलायखे न खादम खाजाखै लामसगो फाइनाय 16 तारिख फेब्रुवारि ओ जों आइपिएफटि बीजेपी जुथनि उंगै गोप्लाय खायनन बागे आंनरनो कयजागो ताय और जारा फाइमान जा फैनाय दिनै जयनिं खायफैनाय Tipra Mothani 28 फेमिलिनि जत ताकुक तो बुकुक संनो बां लामसगो नरो अ लामाव हापायमा बागै चिनि अ लामाव हापायमा बागै एबा चिन बदल हापायमा बागै नावनो आं बेलायखैनो खादम खाजाखै लामसगो आउन बागै नावनो बेलायखैनो पाइपले हामबाय नरो गुबुननि लामाव न हिमपायका हिने आं खा चङिनावो जों तेबो मो उमतिखै नरो फाइमान बागै जों तेबो पाल बाक्सा खा बाक्सा ngै तेबो खा बासावै जों गोप्लाय ओं सिनाय अमन तै सानान क करिखे अमन बागै नावनो पाइपले हामबाय ताय जतनो न खुलमका आसन क